हेलौ लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि एडभान्स बड'लेण्ड इउटिउब चेनेलाव बयखौबो बरायबाय आरो दिनैनि गोदान भिडिअ'आव नोंथांमोनखौ बयखौबो बरायनाय थाबाय। आं दिनै नोंथांमोननो मोनसे गोदान भिडिअ' लानानै फैदों। बे भिडिअ'आ जाहैबाय अरुन्धति गल्ड स्किमनि सोमोन्दै, जाय जोंनि फंबाय बिनानाव एबा आदै मादै आब'मोनहा दाख्लै बावैसो हाबा जादों, बिसोरनो आसाम सरकारा 1 तला सना फ्रि होगोन। बेखौ बोरै मोनगोन, बेखौ मोननो थाखाय मा एलिजिबिलिटि क्राइटेरिया नांगौ आरो मा डकुमेन्ट्स नांगौ आरो बेखौ बोरै एप्लाइ खालामो, आं बिनि सोमोन्दै नोंथांमोननो भिडिअनि गेजेरजों फारि फारि खोन्थागोन। बे सनाखौ आसाम गभार्नमेन्टआ होगोन। बेखौ सोरबा जोंनि बिटिसि गभार्नमेन्ट एबा सोरबा पार्टिया एबा सोरबा पलिटिकेल पार्टिया होनाय नङा, बेखौ आसाम गभार्नमेन्टआवनो होगोन। बे स्किमा अलरेडि लन्च जाखाबाय। नोंथांमोना बे स्किमखौ बेनिफिट मोनाखैबा एबा मोनथियाखैबा भिडिअनि गेजेरजों आं नोंथांमोननो फारि फारि खोन्थानानै लागोन। आरो जुदि नोंथांनि गामि एबा नोंथांनि न'खरनि एबा सोरबाफोर हाबा जादोंबा नोंथांमोना बे भिडिअखौ शेयार खालामनानै हो, जाहाथे बिथांमोनहा बे स्किमनि दारै सना मोननो हायो आरो संसार जानायाव एसेबाबो हेल्प होयो। बिनि थाखायनो आं नोंथांमोननो बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो खोन्थागोन। नोंथांमोना भिडिअखौ फारि फारि नायलांबाय थाबानो जाबाय। भिडिअखौ जागायनायनि सिगां आंनि नोंथांनिसिम मोनसे रिक्वेस्ट, जुदि नोंथाङा आंनि एडभान्स बड'लेण्ड इउटिउब चेनेलाव दिनैसो गोदान बोरैबाफोर नायसनबायदोंबा अन्नानै आंनि एडभान्स बड'लेण्ड इउटिउब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो थाखाय बेयावनो साबस्क्राइब बटन नुखागोन। लोगोसे साइडआव बेल आइकन फैबा बेलाव थुनानै अलाव होनानै ला, जाहाथे आं बिदिनो गोदान साख्रिफोरनि आपडेट, स्कलारशिपफोरनि आपडेट आरो जायखिजाया स्किमफोरनि आपडेटफोरनि भिडिअ हगारबा नोंथांमोना गिबिसिन नुनो हायो। बिदिनो आंनो गोबां भिडिअ हगारनाय दं, नोंथांमोना बिसोरखौबो नायनो हागोन। थ' जों दानिया भिडिअखौ जागायदिनि। बियो अफिसियेल नटिफिकेसन। नोंथांमोना बेयाव नुदों नै, गभर्नमेन्ट अफ आसाम रेभिनिउ एन्ड डिएम रेजिस्ट्रेशन डिपार्टमेन्ट, जनता भवन, दिसपुर, गुवाहाटी 06, अर्डार्स बाय द गभर्नर। बेखौ गभर्नरानो अर्डार खाबाय, माने बे अलरेडि बे स्किमा अरुन्धति गल्ड स्किमा लन्च जाखाबाय। बेखौ नोंथांमोना मोनथियाखैबा फारि फारि नायलांबाय था। बेखौ बोरै मोनगोन आरो मा डकुमेन्ट्स नांगौ, बेखौ मोननो थाखाय मा एलिजिबिलिटि क्राइटेरिया दङ, बेखौ माबोरै एप्लाइ खालामो, आं नोंथांमोननो भिडिअनि गेजेरजों फारि फारि खोन्थागोन। नोंथांमोना बेखौ आसाम गभार्नमेन्टआसो होगोन एबा बेखौ जोंनि बिटिसि गभार्नमेन्टआ होनाय नङा। गोबां समावनो जोंनि बिटिसिनि लिडारफोरखौ 1 तला सना होगोन होननानै बायदि इलेक्सन केम्पिं खालामबोनाय नुदों। नाथाय बे सनाखौ होगोन बिटिसि गभार्नमेन्ट नङा, आसाम गभार्नमेन्टआसो होगोन। बेखौ अरुन्धति गल्ड स्किमनि गेजेरजों बेयो अलरेडि लन्च जाखाबाय। जाय बिथांमोना गोदानै हाबा जाबाय बिथांमोननो होगोन। आरो बेखौ मोननो थाखाय मा नांगौ, नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय। बियो अफिसियेल नटिफिकेसन, नै अर्डार्स बाय गभर्नरा अर्डार होबाय नटिफिकेसन। बे नटिफिकेसनखौ नै 23 डिसेम्बर 2019 होनाय जादों। बेयाव नोंथांमोना बे स्किमनि सोमोन्दै बेयाव एसे लिरदों नै, बे अर्डार हरदों, माने गभर्नरा अर्डार बाय गभर्नर होदों। अर्डाराव गभर्नर हरबाय बे स्किमखौ, माने नैबे बे स्किमखौ 2019 एन्ड 20 बाजेटआवनो सोफाखादों। बे अरुन्धति गल्ड स्किमनि सोमोन्दै जाय बिथांमोना गोदानै हाबा जाबाय, निउलि मेरिड ब्राइड्स होदों नै, बेयाव बिथांमोननो बेयाव नै 30,000 होनाय जागोन। बेयाव सना बायनो होनाय जागोन नै, फर पार्सुइं अफ गल्ड। बेयाव डाइरेक्टयै नोंथांमोननो, जेन'बा जाय बिथांमोना हाबा जादों बिसोरनो डाइरेक्टयै सना होनो उसुबिदा जायो। बिनि थाखायनो सना बायनो थाखाय बिसोरनो 30,000 होनाय जागोन नै। 1 तला सनानि दामा दासान्दि मार्केटआव सोलिबाय थानाया 38,000 लायो। नाथाय बिथांमोना 1 तला सनानि दाम हिसाबै बेयाव 30,000ल' होनाय जागोन। बेखौ मोननो थाखाय नैबे स्पेसियेल मेरिट एक्ट 1954 बायदि आयेन बायदि नोंथांमोना मेरिट सार्टिफिकेट बानायनांगोन एबा रेजिस्ट्रेसन खालामनांगोन। अब्लासो नोंथांमोना बे सनाखौ एबा फैसाखौ मोननो हागोन। बेखौ मोननो थाखाय मा डकुमेन्ट्स नांगौ, आं नोंथांमोननो दा फारि फारि खोन्थालांगोन। बेयाव नै बे स्किमखौ 1 जानुवारि 2020निफ्रायसो बाहायजादों। माने बे स्किमा 1 जानुवारि 2020निफ्रायसो लन्च खालामदों। बेखौ नोंथांमोना फारि फारि नायलांबाय थाबानो जाबाय। आं बेयाव फरायथिना होलायला नोंथांमोना बेखौ नुखाबाय नै, बियो गभर्नर अर्डार हरनाय। बेयाव नै नोंथांमोना नायनो हागोन। आरो बेखौ मोननो थाखाय मा नांगौ, दानिया आं नोंथांमोननो फारि फारि खोन्थालांनि। बेयाव नोंथांमोना नुदों नै, बियो गाइडलाइन। बेखौ जेन'बा इमप्लिमेन्टेसन बे स्किमखौ इमप्लिमेन्टेसन खालामनो बेखौ बोरै मोनगोन, बिनि गाइडलाइन। नोंथांमोना नैबे अरुन्धति स्किमनि सोमोन्दै बेयाव एसे इन्ट्रडाक्सन होदों। बियो मा स्किम, जेन'बा बेखौ मानि थाखाय होनाय जादों, बेयाव नोंथांमोना नुनो हादों नै। बेखौ जेन'बा
आथिखालाव एबा डाउरि सिस्टेम होननायखौ नोंथांमोना मिथिखायोना जेन'बा सोरबा आइजोआ एबा सिख्लाया हाबा जाहैबा बेनो सम्पति हरनांगौ बिमा बिफाया हरनो हाया बिनि थाखायनो आसाम गभर्नमेन्टआ बे स्किमखौ लन्च खालामदों होननानै बेयाव नोंथांमोना मोजां फरायबा नोंथांमोना नुगोन बेयाव नै नोंथांमोना बेबायदिनो होनदों चाइल्ड मेरिज उन्दै समावनो हाबा जानाय मानाय डाउरि सिस्टेम बेफोरनि थाखाय बेखौ बे स्किमखौ आसाम गभर्नमेन्टआ लन्च खालामदों मानोना हाबा जानायाव गोबां जोंनि बिमा बिफाफ्रा गरिब फिसाफोरनो सना रुफा हरनो हाया बिनि थाखायनो बेखौ बे स्किमखौ आसाम गभर्नमेन्टआ नोजोर होनानै बे स्किमखौ लन्च खालामदों दानिया बे स्किमनि मेन अबजेक्टिभा मा बे स्किमनि गुबै थांखिया मा बेयाव नोंथांमोनखौ बुंखाबाय बिमा बिफाया जेन'बा धन सम्पति हरनो हाया नालाय बेखौ एसे आसाम गभर्नमेन्टआ हेल्प होनो थाखाय बे स्किमखौ लन्च खालामदों बेयाव नै अबजेक्टिभ नुदों नै दा गभर्नमेन्ट अफ आसाम हेज डिसाइड टु introduce a new scheme Arundhati from the current financial year 2019 and 20. This has also been announced in the budget speech of the Honorable Finance Minister in 2019 and 20 at point nong 40. बेयाव जोंनि फाइनान्स आसामनि फाइनान्स मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्माया 2019 and 20 नि बाजेटआव बेखौ अलरेडि सोखाबाय बेयाव दानिया सोर बेसेबां मोनगोन बेयाव नै बेयाव अबजेक्टिभखौ होखादों नै The objective of the scheme is facilitate the parents of the girl children who are economically not very sound, but like all parents desire to give some goal which is considered. बेयाव नोंथांमोना नुदों जेन'बा बेयाव नोंथांमोना नुखाबायनो बिमा बिफाया जायनि न'खरा गोरिब थाखोनि बिसोरो फिसाफोरनो सना रुफा एबा धोन सम्पति हरनो हायैनि थाखाय बेखौ नोजोर होनानै आसाम गभर्नमेन्टआ बे स्किमखौ बानायदों होननानै आं दहायनो नोंथांमोननो खोन्थाखाबाय बेयाव नै नोंथांमोना बेयाव आं दहायनो बुंबोखाबाय बेखौ बे स्किमनि दारै नोंथांमोननो थोंजोङै 1 तला सना होनाय नङा बेखौ आसाम गभर्नमेन्टआ नोंसिनि बेंक एकाउन्टआव 30,000 सोनानै हरगोन दानिया बेखौ मोननो थाखाय मा एलिजिबिलिटि क्राइटेरिया नांगौ बेयाव नै नोंथांमोना नुदों सियाव दं एलिजिबिलिटि क्राइटेरिया होनाय दं बेयाव जेन'बा बेखौ मोननो थाखाय नै नोंथांमोना बेयाव नुदों नै the bride and groom should be attained at legal age of 18 years and 21 years respectively at the time of registration of marriage. बेयाव होदों नै जाय बिथांमोना जेन'बा हाबा जागोन बेयाव नै नोंथांमोना नुदों ब्राइड्स एन्ड ग्रुम्स should be attained the legal age. हिन्जावसाया बे स्किमखौ मोननो थाखाय माने बे 1 तला सना एबा 30,000 फैसाखौ मोननो थाखाय जाय बिथाङा जेन'बा जाय गथ'आ जोंनि हिन्जावसा गथ'आ हाबा जादों बिनि बैसोआ 18 बोसोर जानाय जानांगोन आरो हौवानि बैसोआ 21 इयार्स जानाय जानांगोन अब्लासो बे 1 तला सना एबा 30,000 फैसाखौ मोनगोन बेयाव फार्स्टआवनो नोंथांमोना नुबाय नै जाय गथ' हिन्जावसाया आइजोआ हाबा जागोन बिनि बैसोआ 18 बोसोर जानाय जानांगोन आरो जाय हौवाया हाबा जागोन बिनि बैसोआ 21 इयार्ससिम जानाय जानांगोन माने खमावबाबो हौवानि बैसोआ 21 इयार्स आरो हिन्जावनि बैसोआ 18 बोसोर जानांगोन बिनिफ्राय बेसेबांखि बैसो जालाङा बे अरजाया नाथाय बे खम बैसोआवनो बेसेबां जाथारनाय जानांगोन आरो बेयाव नैथुआव नुदों नै दा मेरिट अफ द एप्लिकेन्ट शुड बि रेजिस्टार्ड आन्डार स्पेशल मेरिट एक्ट 1954 दानिया बेयाव नोंथांमोना बेखौ मोननो थाखाय नोंथाङा स्पेशल मेरिट एक्ट 1954 मायथाइनि बायदि नोंथाङा बिनि एक्ट बायदि हाबानि एबा रेजिस्ट्रेसन खालामनाय जानांगोन बे स्पेशल मेरिट एक्टआव नोंथाङा रेजिस्ट्रेसन खालामनाय जानांगोन आरो बेयाव नोंथांमोना 3 नाम्बाराव नुदों नै दा एप्लिकेन्ट शुड हेभ solemnized her married on or after 1 December 2019 बेयाव नोंथांमोना नुदों नै जाय बिथाङा बेखौ मोननो एप्लाइ खालामगोन बिथांनि हाबायाव 1 डिसेम्बरनि उनावसो जानाय जानांगोन नङाबा 1 डिसेम्बराव हाबा जानाय जानांगोन आरो बिनि 1 डिसेम्बरनि उनावसो हाबा जानाय जानांगोन जाखिनि सिगां हाबा जाबोबाय जेन'बा एग्जाम्पल डिसेम्बर 2019 नि डिसेम्बरनि सिगाङाव जाय हाबा जाबोबाय बिथांमोना बे 1 तला गल्डखौ मोननाय नङा आरो बेयाव नोंथांमोना बेयाव नुदों नै दा एप्लिकेन्ट शुड हेभ रेजिस्टार्ड हार मेरिट अन आरो बे स्किमखौ मोननो थाखाय बेयाव नोंथांमोना नुखाबाय नै 1 डिसेम्बरनि सिगां हाबा जानाय जानो नाङा आरो बेयाव बे स्किमखौ मोननो थाखाय 1 जानुवारिनि उनावसो 1 जानुवारि आरो बिनि उनावसो स्पेशल मेरिट एक्ट नैबे स्पेशल मेरिट एक्ट 1954 नि बायदि नोंथाङा रेजिस्ट्रेसन खालामनाय जानांगोन आरो बेयाव
नोंथांमोना बेयाव नुदों ने 5 नम्बराव दा एप्लिकेन्ट गर्ल शुड एप्लाइ फर दा बेनिफिट आन्डार अरुन्धति गोल्ड स्किम अन दा सेम डेट शी एप्लाइ फर मेरिट रेजिस्ट्रेसन बेयाव नोंथांमोना नुदों ने जाय बिथाङा बे स्किमखौ एप्लाइ खालामगोन जाय दिनखालि मेरिट रेजिस्ट्रेसनखौ खालामदों ओइ दिनखालिनो बे स्किमखौ नोंथांमोना एप्लाइ खालामनांगोन जेन'बा नोंथांमोना दिनै रेजिस्ट्रेसन खालामबाय बे स्पेशल मेरिट एक्ट 1954 नि बायदि नोंथाङा दिनै बानायबायबा दिनैनो एप्लाइ खालामनांगोन दिनै मेरिट सार्टिफिकेट खालामबायबा गाबोन खालामबा जानाय नङा नोंथाङा दिनैनो बे स्पेशल मेरिट एक्टनि बायदि नोंथाङा रेजिस्ट्रेसन खालामबाय दिनैनो बेखौ एप्लाइ खालामनांगोन आरो नोंथांमोना बेयाव नुदों 6 नाम्बाराव दा टटेल इनकाम अफ पेरेन्ट्स अफ एप्लिकेन्ट गर्ल शुड बी बिल' 50 लाख माने नोंथांमोननि फेमिलि इनकामा जाय बे स्किमखौ एप्लाइ खालामगोन बै हिन्जावसानि जाय हिन्जावसाया हाबा जाफैगोन बैनि फेमिलिनि इनकामा बोसोराव 5 लाखनि गाहायाव जानाय जानांगोन अब्लासो बे स्किमखौ एप्लाइ खालामनो हागोन दानिया नोंथांमोना बे 7 नाम्बाराव नुदों ने दा एप्लिकेन्ट गर्ल कैन बी एबल दिस बेनिफिट फर हार फार्स्ट मेरिट अनलि बेयाव नै 7 नाम्बाराव नुदों नोंथांमोना जाय आइजोआ हाबा जागोन फार्स्ट टाइम हाबा जानायावल' बे 1 तोला सना एबा 30,000 फैसाखौ मोननो हागोन जुदि सोरबाफोर फैसानि लबाव एबा सनानि लबाव सानै साथाम हौवाजों हाबा जानो होननानै हाबा जायोबा बे स्किमखौ मोननाय नङा खालि खनसेल' मोनगोन सोरजों हाबा जाजेनदों अब्लाल' बे स्किमखौ मोनगोन सानै साथामजों हाबा जायोबा बे स्किमखौ मोननो हानाय नङा आरो 8 नाम्बाराव नुदों नै 8 नाम्बाराव दं जाहैबाय बोथ द ब्राइड एन्ड द ग्रुम मास्ट हेभ पास एट लिस्ट HSLC एन्ड इक्विवेलेन्ट एक्सपेक्ट ट्राइबेल इंक्लुडिं आदिबासी अफ द स्टेट बेयाव नोंथांमोना नुदों नै 8 नम्बराव होनाय दं बे स्किमखौ मोननो थाखाय एबा नोंथांमोना बे 1 तोला सनाखौ मोननो थाखाय एबा 30,000 फैसाखौ मोननो थाखाय भट होखादों नै हौवासाबो हिन्जावसाबो जाय हाबा जालायगोन जाय हाबा जागोन बिसोरो सानैबो गैथाराबाबो मेट्रिक पास जानाय जानांगोन HSLC पास जानाय जाबासो नोंथांमोना बे स्किमखौ मोननो हागोन माने नोंथाङा 1 तोला सनाखौ मोनगोन आरो नङाबा 30,000 फैसाखौ नोंथांमोना मोनगोन जुदि नोंथाङा मेट्रिक फेलबा बेखौ मोननाय नङा जुदि हौवाया मेट्रिक पास हिन्जावा मेट्रिक फेल बिदिबाबो मोननाय नङा जुदि हिन्जावा मेट्रिक पास आरो हौवाया मेट्रिक फेल बेफोरबायदिबाबो नोंथाङा बे स्किमखौ एबा 1 तोला सनाखौ नोंथाङा मोननाय नङा नाथाय नै बेयाव एक्सपेक्ट होनाय दं ट्राइबेल एन्ड आदिबासीफ्रा बिदि मेट्रिक पास जालायलायनाय जानाङा बिथांमोना जायखिया हाबा जाबानो मोनगोन बेयाव बैसोनिल' खोथा दं बेयाव नै होनाय दंखायो 9 नम्बराव दा मिनिमाम एडुकेशनल क्वालिफिकेशन रिक्वायर्ड इन द कास्ट अफ ट्राइबेल इंक्लुडिं आदिबासी कम्युनिटी फर नेक्स्ट 5 years माने जाय आदिबासी एबा ट्राइबेलफोरनि थाखाय मेट्रिक पास जालायनाय जानाङा 5 yearनि थाखाय माने बोसोरबासिमाव बिथांमोना बेखौ ओरैनो मोनबाय थागोन आरो जाय बिथांमोना दा हाबा जागोन बिथांमोना मेट्रिक पास नङाबाबो बे स्किमखौ बोसोरबासिम खालामनो हागोन बिनि उनाव आसाम गभर्नमेन्टआ मा खालामो बियो आसाम गभर्नमेन्टनि सायावसो दानिया बेयाव नै बेखौ एप्लाइ खालामनो थाखाय मा डकुमेन्ट्स नांगौ बेयाव D नम्बराव होनाय दं नै डकुमेन्ट्स रिक्वायर्ड टु बेयाव होनाय दंखायो नोंथांमोना बेखौ एप्लाइ खालामनो थाखाय दानिया मा डकुमेन्ट्स नांगौ बेयाव होनाय दं नै फार्स्टआव दं 1 नम्बराव नै डकुमेन्ट्स फर प्रुफ अफ एज बैसोनि प्रुफ हिसाबै नोंथाङा मा नांगौ नोंथाङा माने नोंथाङा 18 बोसोर जाबासो बेखौ हिन्जावसाया 18 बोसोर जाबासो बे स्किमखौ एप्लाइ खालामनो हागोन आरो हौवासाया 21 years जाबासो बे स्किमखौ एप्लाइ खालामनो हागोन एबा मोनगोन नालाय दानिया बेखौ एज प्रुफ हिसाबै नोंथाङा नोंथांनि HSLC नि एडमिट कार्डखौ होनांगोन हौवाबो हिन्जावबो नङाबा बेखौ मोननाय नङा आदिबासीफोरनि थाखाय आदिबासी आरो ट्राइबेलफोरनि थाखाय ट्राइबनि थाखाय बिथांमोना डेट अफ बार्थ सार्टिफिकेट होबानो जागोन नाथाय जोंनि जेन'बा फर एग्जाम्पल जोंनि बर'खौ होनोसै एबा ST खौनो होनोसै बिथांमोना HSLC नि मेट्रिक होनांगोन आरो बेयाव नै 2 नम्बराव होनाय दं द एटेस्टेड कपि अफ certificate of merit issued by the merit officer in the form of specific in the 4th schedule of special merit act Assam बेयाव होनाय दं माने एटेस्टेड कपि नांगोन आरोखि ना जाय बै मेरिट अफिसार बिथांनिफ्राय रेजिस्ट्रेसन खालामनायाव नोंथांमोना 1954 नि जाय बिथां मेरिट अफिसारा
4 शेड्यूलनि बायदि नोंथांमोना बेखौ रेजिस्ट्रेशन खालामना होखागोन। नोंथांमोना बेयाव सेल्फ एटेस्टेड माने सेल्फ एटेस्टेड नङा, नोंथांमोना एटेस्टेड कपि खालामनानै बेखौ होनांगोन। दानिया बेयाव नै दहायनो बुंखादों दा इनकाम सार्टिफिकेट अफ पेरेंट्स अफ एप्लिकेन्ट इशू बाय सार्कल अफिसार एन्ड सार्कल अफिसार अफ द एरिया अफ व्हिच शी रिसाइड पार्मानेन्टलि विथ हार पेरेंट्स। बेखौ एप्लाइ खालामनो थाखाय मोननो थाखाय फेमिलि इनकामा 50 लाखसनि गाहायाव जानाय जानांगोन आरो इनकाम सार्टिफिकेट नांगोन सार्कल अफिसार होनाय, सार्कल अफिसार माने सार्कल अफिसारा होनाय इनकाम सार्टिफिकेट नांगोन आरो जेराव बिनि बिमा बिफा हिन्जावनि बिमा बिफाया थायोमोन, बिमा बिफाजों थायोमोन बै हिन्जावसाया, बिनिफ्राय बे एरियानिफ्राय नोंथाङा सार्कल अफिसारनिफ्राय इनकाम सार्टिफिकेट लाबोनांगोन। आरो बेयाव नै जाय बिथाङा बे जाय हिन्जावसाया बे स्किमखौ एप्लाइ खालामगोन बिथाङा बिथांनि बेंक एकाउन्ट होनांगोन, माने पासबुक नांगोन बेखौ एप्लाइ खालामनो थाखाय। आरो बेयाव नै 5 नम्बराव होनाय दं बेयाव इनकाम सार्टिफिकेट नांगोन, सरि इनकामथ' नङा, नोंथांमोना गावबुरानि सार्टिफिकेट नांगोन एबा मौजादारनि सार्टिफिकेट नांगोन, जेराव जाय हिन्जावसाया बिमा बिफाजों थायोमोन सिगांनि, जेन'बा सिगाङाव बेयाव बिफोर मेरिज स्टार्टिं डेट दिस इज फार्स्ट मेरिट अफ द एप्लिकेन्ट गार्ल्स, माने जाय गामिनि गावबुरानि नङाबा मावजादारनि सार्टिफिकेट नांगोन, जेन'बा बियो बे जोंनि गामिनिनोखा बेफोरबायदि होननानै प्रुफ हिसाबै, गामिनि थानाय प्रुफ हिसाबै नोंथांमोना डिटेल्सै नांगोन। दानिया बेखौ बोरै एप्लाइ खालामो बेयाव नै नुदों नै हाउ टु एप्लाइ होनाय दं, नोंथांमोना बेखौ नायनो हागोन। बेयाव नोंथांमोना नै हाउ टु एप्लाइनि फार्स्ट नम्बरावनो दं दा एप्लिकेन्ट सेल एप्लाइ फर अरुन्धति गोल्ड स्किम अन द डे अफ एप्लाइंग फर द रेजिस्ट्रेशन अफ मेरिट आन्डार स्पेशल मेरिट एक्ट 1954। जाय एप्लिकेन्ट एबा जाय बेखौ एप्लाइ खालामगोन बै बिथाङा जाय दिनखालि आं दहायनो बुंखादों जाय दिनखालि बे नैबे आन्डार जेन'बा स्पेशल मेरिट एक्ट 1954 नि रुल बायदि एप्लाइ खालामगोन एबा रेजिस्ट्रेशन खालामगोन, ओइ दिनखालिनो बे स्किमखौ नोंथांमोना एप्लाइ खालामनांगोन। जाय दिनखालि बानायदों नोंथांमोना ओइ दिनखालिनो एप्लाइ खालामनांगोन। आरो बेयाव 2 नम्बराव होनाय दं नै फिल आप फिजिकेल एप्लिकेशन फर्म शेल बी सबमिटेड बाय द एप्लिकेन्ट एलंग विथ द मेरिट एप्लिकेशन इन द अफिस अफ मेरिट अफिसार्स where the registration of merit is applied for। बेयाव नोंथांमोना माने फर्म फिलआप खालामनानै होनांगोन बे मेरिट अफिसाव, माने जाय नोंथांमोना जेराव रेजिस्ट्रेशन खालामगोन बे स्पेशल मेरिट एक्टनि बायदि नोंथांमोना बेयाव फर्म फिलआप खालामना होनांगोन। आरो नोंथांमोना बेयाव 3 नम्बराव नुदों नै द एप्लिकेन्ट गर्ल शेल बी सबमिट अनलाइन फर्म for claiming the benefit under Arundhati Gold Scheme। The online application form would be available at the link। बेयाव नै बे वेबसाइटआव बेयाव नोंथांमोना फर्मखौ मोनखागोन, बेयाव एप्लाइ खालामबानो जाबाय। दा अनलाइन एप्लिकेशन फर्म would be available at the link। बेयाव होनाय दं revenueassam.nic.in। बे वेबसाइटआव थांनानै नोंथांमोना बानायनांगोन आरो फर्मफोरखौबो डाउनलड खालामबानो जाबाय। आरो बेयाव नै 4 नम्बर होनाय दं आफ्टर कम्पार्टिं the form of applicant has to submit the same vote online pressing submit button at the end of form and also take a print out from। माने नोंथांमोना अनलाइन साबमिट खालामनाया आरो भट माने मोननैयावबो अफलाइन आरो अनलाइन खालामनायाव नोंथांमोना प्रिन्ट खालामनानै लाबानो जाबाय। बेयाव नै बोरै प्रिन्ट खालामनांगौ एबा नोंथांमोना बोरै एप्लाइ खालामनांगौ बेयाव एसे होनाय दं, नोंथांमोना बेखौ नायदो। आं नोंथांमोननो PDF नि लिंकखौ भिडिअनि डिसक्रिपसनाव होखागोन। नोंथांमोना जेन'बा फर एग्जाम्पल नोंथांनि बे स्किमखौ एप्लाइ खालामनाया रिजेक्ट जाखो ना मा जाखो, ना एक्सेप्ट जाखो, बिनि सोमोन्दै नोंथांमोना नोंथांनि मबाइलनि SMS एबा इमेलनि थ्रुयैनो नोंथांमोना आपडेट मोनबाय थागोन। आरो बे 8 नम्बराव होनाय दं नोंथांमोननि एकाउन्टआव जुदि नोंथाङा एक्सेप्ट खालामजाबायबा, नोंथाङा गनायजाबायबा बे एकाउन्टआ नोंथांनि एकाउन्टआव हाबफैगोन, नोंथांनि एकाउन्टआव सोना हरगोन बिसोरो। नोंथांमोना बेखौ एप्लाइ खालामनायाव बेंक एकाउन्ट आरो FIC क'डखौ होखानांगोन। दिनैनि भिडिअआ बेखिनियानोसै। नोंथांमोना जुदि माबाफोर बुजियाखैबा भिडिअनि कमेन्टआव बुंहरबानो जाबाय, आं नोंथांमोननो हागौमानिखौ रिप्लाइ होगोन। आरो जुदि नोंथांमोना मोजां मोनदोंबा भिडिअखौ लाइक खालाम आरो नोंथांनि गामियाव सोरबाफोर हाबा जागोदान दंबा नोंथांमोना बे स्किमखौ बानायनानै लानो थिन, मानोना बियो जोंनि गभार्नमेन्टनिसो फैसा, बेखौ नों आं होनाय नङा, जाहाथे बयबो मोननो हायो आरो संसार जागोदानाव एसेबाबो हेल्प होयो। बेखौनो आसा खालामबाय। नोंथांमोना बयनोबो शेयार खालामनो
हागोन। नोंथांमोना बे स्किमखौ मिथिखाबाय आसाम गभार्नमेन्टआसो होगोन। बेखौ जोंनि सोरबा BTC नि गभार्नमेन्ट एबा BTR नि गभार्नमेन्टआ होआ। जोंनि गोबां सम मिटिंफ्रावनो जोंनि पलिटिकेल लिडारफोरा एक थला सना होगोन होननानै, माबा साइकेल होगोन होननानै, माबा सेल्फ हेल्प ग्रुपनो फैसा होगोन होननानै गोबां केम्पिं इलेक्सन केम्पिं खालामनाय नुयो। जाहाथे नोंथांमोना थगायजाया। ओंखायनो नोंथांमोना बे भिडिअखौ हागौमानि नोंथांनि लोगोफोर एबा नोंथांनि ग्रुप एबा बायदि बायदि ग्रुपफ्राव शेयार खालामनानै हो। आरो लोगोसे आंनि अननानै नोंथांमोननिसिम मोनसे रिक्वेस्ट, जुदि नोंथांमोननि गामियाव सोरबाफोर हाबा जागोदान दंबा शेयार खालामनानै हो, जाहाथे बिथांमोननि संसाराव एसेब्लाबो बे स्किमनि सोमोन्दै मोनथिनानै एप्लाइ खालामनानै एसेबाबो संसार जानायाव सुख गोजोन जायो। मानोना बियो नोंनिबो फैसा नङा, आंनिबो फैसा नङा, गभार्नमेन्टनि फैसासो, बयबो मोननांगौ। बेनिखायनो नोंथांमोना अननानै हाबा जागोदानफोरनो शेयार खालामनानै होथार। बेखौनो आंनि नोंथांमोननिसिम रिक्वेस्ट। दिनैनि भिडिअ एसेनोसै। आसा खालामो नोंथांमोना मोजां मोनदों। मोजां मोनदोंबा लाइक खालामलांदो, आरो गोदानबा साबस्क्राइबबो खालामलां, आरो लोगोसे बेल आइकनखौबो क्लिक खालाम। आं बिदिनो नोंथांमोननो गोदान स्किमफोरनि रादाब आरो स्कलारशिपफोरनि रादाब, साख्रिनि रादाब होफैबाय थागोन। नोंथांमोना अननानै साबस्क्राइब खालामलांबानो जाबाय। थेंक इउ।